क'क्राझारनि गंसे समायना थावनि जाय थावनिखौ क'क्राझाराव रिल्स जन होनना मुंदांखा नाथाय आथिखालाव समाज बेरेखा थावनियाव महर लादों। साखोन सिखोन लाखिनायनि सार्थआव ओंखारबोबाय हौवा हिन्जाव। दिनै बे थासारिखौ साखोन सिखोन लाखिनो थाखाय गामिनि हौवा हिन्जाव जयै ओंखारबोनाय नुनो मोनदों। सेभ नेचार सेभ आर्थ थांखि जागायदों साखोन सिखोन हाबाफारि। आबहावा थासारिखौ साखोन सिखोन लाखिनो खावलायदों गामिनि रायजोफोरा। बेरायथावथाव जानायनि थाखायनो जों लामाखौ मोजां खालामनो साफा खालामनो गामिखौ बेरायफै जों बेखौ माना खालामाखै, खिन्थु नैबे जौ लोंनानै दाखोर खालामनाय, बथल गालांनाय, बथला गालांसै बिदिनो सोरबाबा बुख्रुमसै, गोबां कमप्लेन आरो नैबे जोंहा दुब्लि खाथिनिया अनेक कमप्लेन माने जोंखौ बुंबाय थादों। दा बेखौ जोङो मोनसे स्टेप लादों आरो जे पाब्लिकफोरनो जोङो फोसावनानै जाहाथे बेबायदि लेथ्रा खालामफैया, जों बेखौनो खावलायबाय। रिल्स बानायनो फैना आड्डा होना लामा गेजेराव जौनि बथल गारना गालांनायफोरखौ साखोन सिखोन खालामनायजों लोगोसे दंफां फुलि गायबाय नर्थ बर' गेन्द्राबिलनि रायजोफोरा। सोमखोर गामि सोरजिनायनि थांखि बे हाबाफारि आजावदों अर्गें क्लाब काम लाइब्रेरिया। साफ्रोमबो मानसिया बे लामाखौ बेरायनो नायनो मोजां नुयो होननानै फैनायजों लोगोसे लामाखौ जानाय लोंनाय दाखोर जौ लोंनाय मेथाइ बिगुर बेफोरजों गासिबो लेथ्रा खालामनानै जाहाथे गालाङा, आं बेखौ हार्टिस्टलि आं रिकुवेस्ट खालामो आरोखि। जोङो बे बिफांखौ गायदों मानो होननानै बुङोबा गोलोम बोथोराव सान्दुं दुंदुं हाव जों सामफ्रामबो गारि मटरजों जों सावार खालामनो हाया, जेन'ब्ला जोङो फैनानै एसे गोजोन सायख्लुम लानो थाखाय जों गायदों। बेनि असिलायाव बिसोर फैनानै मा खालामो, जोंनि लामाफोरखौहाय एकदम गाज्रि खालामलाङो। आं बेखौ जों साफ्रोमबो बिमा माहारिया बेखौ साबजानाय मोनाखै आरोखि। मख'जाथावनादि खमैबो 1 किल'मिटार खावसे गोलाव समायना लामा गेजेराव सानफ्रोमबो समायनानि आमेज लानो फैयो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर आरो रिल्स बानायनो होंगो दोंगो जायो गेन्द्राबिलनि गामिनि बे लामाजों। साखोन सिखोन लाखिनायनि सार्थआव सोमखोर गामि सोरजिनायनि थांखियै हौवा हिन्जाव गामिनि रायजोफ्रा फोसाबबाय जौनि बथल बायदि गारना गालांनाय दाखोर दाला। बयखौबो साखोन सिखोन लाखिनो खावलायो गामिनि सांग्रां रायजोफोरा। जोंथ' सब समाय नोंथांमोनखौ बादा होनो हाला, नुब्लाबो मोनाबिलि टाइमाव जोङो बैसोबो जाबाय, जाहाथे अननानै लामाखौ साफायै दोनो। जों आरो साबसिननिफ्राय हामसिन जोङो होमबा जिरायनोबो जोङो साइडआव सुबिदा खालामना होगोन, खिन्थु लेथ्राल' दाख्लै आरोखि। क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।